हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। तो दिनै जोंहा फंबाय सासेनि 1K जानायनि पार्टि दङ, बेहायनो दायो जों थांनो ओंखारबाय। नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै दायो जों सफैबायानो, नै जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाखाया आरोना। नोंथांमोनहाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। झूठ बोल रहा है। ये फंस गया सीएम। यही नहीं, अभी और सुनिए। यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा, देखिए। Welcome to my party. Mama pra YouTube party. 1K जाना नहीं जाना तो किसी लोग आए। वाह। ले बाकी डर ले। नाना खाती ना मांगे। हो। नाम. सब फैयो रे ज'। फैदो गासिबो। समायनायखौ लाबोनाया जायगा जायगायावबो हाबफैजोबनांगौ। हाबफैजोबनांगौ जालाय थिरदोंहाय। नानाव एवनायबो लाबोनांगौमोन आं बिबार गोनांलाय दंमोन। मायो? एमुं मा? जायाबो थाङाबो फुनजायाबो। खनायाव थाबाय थायो नोंलाय ओरैफैब्रा नोङो ओरैफैब्रा ओरै खाथियाव फै फुनलायब्रा नङाबालाय मानि नाम जानो नै जानो
लावून राहणे. आप घेऊन ठेवा. 1K जाणार नाही.